खन्थाइनि मुं मिथिंगानि समायना महरा जोबस्रांलांगासिनो दं। दिनै मिथिंगानि समायना महरा दिनै जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो दं। मा एसे दुखुनांथाव, बिनिखायनो मिथिंगाया बोराबदों। मानोना जों मिथिंगानो जों फिन गोजोन होनो हायाखै। नांगौ मुवा बेसादफोरखौ मिथिंगानिफ्राय लानानै बिनि अननायखौ हायाखै दिनै। बिनिखायनो मिथिंगाया बोराबदों। बिनिखायनो बुहुमाव बायदि मैया बेरामफोरा सोमजिगासिनो दं। बुहुमाव बिनिखायनो थैनाय थांनाया थाबनो बारानिख्रुइ बारासिनसो बांलांगासिनो दं। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।